viewers, welcome back to my channel. दिनैहाय आङो गथ'फोरनि लेहेंगा सुनायनि भिडिअ लानानै फैनो नागिरदों। नोंथांमोना जाय नायनानै सोलोंनो गोसोब्ला आंनि भिडिअखौ नायनानै जाय सुलांनो गोसो बिसोरो नायनानै सोलोंनानै लानो हागोन। आं दिन्थिलांबाय थानोसै माबोरै हायो, माबोरै सुलाङो। दा आंनिया लेहेंगाया मा होनो बिसोरनिया आरोना जेनेबा अनलाइन खालामखानायमोन नै बेफोरबायदि फैयो लेहेंगाया। बेनिफ्राय बियो गोलावद्रायबो नङा, बेनिखायनो बेखौ हास'नोबो नांलायला डाइरेक्ट बेनिखौ माने फार्निखौ सुनानै होबानो जागोन आरोना। नै बेयो स्कार्ट खिनिया, ग्राउन्ड खिनिया आं दिन्थिनानै होनि माबोरै बेनिफ्राय बेनि ब्लाउस सानायखौ दिन्थिनानै होगोन। लेहेंगानि गस्ला खिनिखौ आरो ग्राउन्ड खिनिया एखेबारे इजि। अनलाइन खालामनायाव स्कार्टआ नै ग्राउन्डआ लेहेंगाया बेफोरबायदि फैदो आरोना। जुदि मानसिया गाहायमोनब्ला बेनिखायनो गाहायमोनब्ला जों लेन्थखौ ओरैनो हास'नानै गोदान क्रस खालामनानै लाफिननांगौमोन। दा बियो ग्रोब ग्राब गोलावा ग्रोब ग्राब बेनिया गाननायनि थाखाय, बेनिखायनो दा जोंनो नैबे फार्निखौल' सुनांसिगोन आरो बेयो ओरै गेवलांनायसो। सरि लोगोफोर, फुजानि फथा होनो फैदोंमोन नै, फथा लाबाय बिबार होलांबाय। ओमफ्राय थेबनानै लानोसै। मन्दिरनिफ्राय फैयो सासे, माने बिदिनो दखान दै सारफैयो, बेनिफ्राय फथा होलाङो, बिबार होलाङो आरो बेखौ खुलुमनानै लाग्रोबाय। दिन्थिना होफिननोसै आङो, भिडिअ थाथ'लायदो आंनिया। बेफोरबायदि आरो बेयो खावनै दंमोन नालाय बेखौ ओरैनो लानानै सुना होबानो जासिगोन आरो। ग्राउन्ड खिनिया बिराद इजि, बियो ग्राउन्डआ बांद्राय क्लसबो जाया। बियो अनलाइननि नालाय एसे गुसेब, जोङो डाइरेक्ट कानि बायनानै बानायबा गुवार जाहैयो आरो गाहायनिया। नै बेवहायबो माबा मोनसे सोनाय लबरबो होबाबो होजायो, लबर होयोब्लाबो। लबर होआबाथाय बेवहाय बेनिनो जि आग्लायनायखौ जोङो बेवहाय दिरुं खालामनानै आरामसे फिटा ओरै सोनानै ओरै खनस्रायनानै जानजियाव खानाय बानायसिगोन आरो। बेयो जाहैबाय स्कार्टआनो। सुनानै लाबानो जागोन फार्निखौ। दा आङो गस्लानि सुनायखौ दिन्थिनानै होनोसै। बेवहाय मोनफाजोबखायो गासिखौबो। नै बेक साइडनि बेयो, ओमफ्राय सिंनि जि गस्लानि सिंनि जि, जिहेतु गस्लाया लेटनि जागोन आरो बेयो फास्रा, बेयो ब्लाउसआ बेयो जासिगोन गस्लाया। गस्लानियाबो बिखाजानिया बेफोरबायदि आखिनाय दंखायो। नैयो स्लिप, बे आखाइया। दा आङो गस्लानि फ्रन्ट साइडखौ लाबाय आरो बेसोर मोननैया स्लिप, बेखौ जाबना होनानै समान स्केलजों मोनसे सिन होनानै फ्रन्ट साइडनि गस्लाखौ हानानै लाग्रोनोसै आरो बेक साइडनिखौबो बेफोरबायदिनो हानानै लागोन। स्लिप मोननैखौ जाबना दोनबाय। आगरा एखेबारे समान नङामोन आरो नैबे पिंक कालारनिया बे जिया जाहैबाय आरो सिंनि जिया। बेयो गस्लाया नेटनि नालाय बेयाव सिंनि जि होनांगोन नालाय बेखौबो नैबेजों समान हानानै लाबाय, फ्रन्ट साइडनिजों समान। आरो नैबे गांसेया नेटनिया बेक साइडनिया बेबो गांसे, बेनिफ्राय बेक साइडनिया जेबो आगर गैया, नैबे फ्रन्ट साइडनिजोंनो समान हानानै लाबाय। एसे गुसुं दङमोन आरो जिया नै, आरो बेजों समान गलखौ सिन होनानै लाबाय बेक साइडनिखौ। बेनिफ्राय जाबनानै लाबाय, मोननै फल्ड खालामना लाबाय। दा बेखौ फिटाजों सुबाय आङो। 2 हाफ दङ आरो गोथौखौ नैबेथिंजाय 5 हाफ होसिगोन आरो बांद्राय गोथौ होआ, गथ'फोरनि नालाय। बेखौ होनानै इउ सेप होनानै होनोसै। बेफोरबायदिनो फ्रन्ट साइडनि बायदिनो सेम। बेनिफ्राय बेखौबो सुथाबनानै लागोन, हानानै लाग्रोआ। नै बेफोरबायदि इउ जाहैबाय। बेक साइडनि बे जिखौ होनानै, सिंनि जिखौ होनानै बे बेक साइडनिखौबो बिदिनो सेम बानायनानै लागोन। फ्रन्ट साइडनियाथ' आखिखानाय दङ, स्लिपाबो नै मोननै जाबनाय दङ। फारनैबो साइडनि लेफ्ट राइट बेखौबो थननानै लाबाय। गोलाव गुसुं दङमोन नालाय जिया, समान हानानै लाबाय। ओमफ्राय बेखौबो आरो एसेमान हाख्ल' हरगोन जोङो आर्म हल खैजानिखौ। नैबेथिंजाय 2 होबाय आरो आङो। बेखौ ओरैहाय सिन बोना होनानै हानानै लानोसै। स्लिपआ बेयो जाहैबाय नै फारनैबो मोनब्रै फल्ड खालामनाय जादोंमोन नालाय। दा आङो बिखानिखौ सुगासिनो, बेखौबो पिनजों सुथाबना लादों। जिया जोबोद फिस्ला नालाय, सिंनियाबो फिस्ला सानियाबो नेटनि, बेनिखायनो पिनजों सुथेना लानानै जिखौ उल्थाथिंजाय लानानै गलखिनिखौ सुना होदो आरोना। बेवहाय जेरै आगर दं बेफोरबायदिनो सुनानै लागोन। फ्रन्ट साइडनिखौबो बेक साइडनिखौबो सेम बेफोरबायदिनो बेखौ नैखौ हानानै लाबाय। गलखौ सुथाबखांनायनि उनावसो
बेनिफ्राय बेखौ दा बेलथायनानै होगोन। बेलथायना होनानै साजा खेबसे आरो सिलाय होबावगोन। जोङो जिखौ उल्थाजा लानानैसो सुग्रोदोंमोन नालाय गलखौ आङो। बेनिफ्राय नैबेखौ बेलथायना लानानै बेफोरबायदि साजा मोनसे सिलायनानै लाबावबाय मोजांहाय फाराव। दा बेयो साखैजानि जाहैबाय। बेनिफ्राय बेनि आखाइखौ हानानै लासिगोन आरो नैबे आर्म हलखौ हाख'नानै लानोसै आरो नैबे बेक साइडनिखौबो बेफोरबायदिनो सेम सुना लानानै आर्म हलखौ बै गांसेजों फ्रन्ट साइडनिजों समान सुनानै हानानै लागोन। बेवहायबो पिन मारिनानै लाबाय आङो फिस्लायै बायदि। बेनिफ्राय स्लिपखौ सिलायनानै लाबाय बेफोरबायदि मोननैबो साइडखौ आरो फारनिखौ आगरानो जोबोर खम दोङो नै स्लिपाव होनो थाखाय सिंनि नेट गैया। बेनिफ्राय आङो शल्डारखौ जरायना लानोसै फाफ्लिखौ फारनैबो साइडखौ लेफ्ट राइट फारनैखौबो बेफोरबायदिनो समान समान जरायनानै लागोन। फाफ्लिखौ समान समान हमनानै जरायना लाबाय। नै बेनिफ्राय गस्लाया फ्रन्ट साइडनिया आरो बेक साइडनिया फ्रन्ट साइडनिजों समान जाबनानै बेक साइडनिखौबो आर्म हलखौ हाख'नानै लाबाय आङो बेफोरबायदि आरो गलखौ एसे गुसुं होदो आरो बेक साइडनिखौ नै गथ'फोरनि नालाय। बेनिफ्राय आं दा स्लिपखौ होनानै होबाय। स्लिपआ सिंनि जि गैया अनलि नेटानोल' आगराबो बुहुत खमथार। बेनिफ्राय खावसे खावसे सुलांबाय आङो जेब्लाबो फारसेनिफ्राय सुबुआ। बेनिफ्राय नै बेलथायना होबाय मोनसे सुख्लायना होबावगोन आरो सेम बेफोरबायदिनो नै फारसे जानिखौबो लेफ्ट साइडनिखौबो बेफोरबायदिनो सेम सुनानै लागोन उल्था जाजाबनानै नै बेफोरबायदि बेलथाय हरगोन। दा आङो स्लिप आखाइनि बे गुवारखौ बेसे नांगौ बेखौ सिन होनानै होबाय। 4 हाफ बिनि आखाइया दंमोन आरो आखाइनि गुवारा 9 दङ बेनिखायनो 4 हाफाव होना होबाय। 4 हाफ प्लास खालामबा 9 जाहैयो। दा आङो बडिनि मेजारमेन्टखौ लागोन। नै सिन होनानै दोनखादोंमोन आरो बिनि सायावनो आङो सुनानै दिन्थिबावना होनोसै। बेवहाय आङो बडिनि गुवारखौ लादों बिखानिखौ 15 हाफ। 15 हाफखौ प्लास खालामना होबा मोननै फ्रन्ट साइड बेक साइड जोंनिया 31 जाहैयो आरो नैबेथिंजाय जानजिनिखौ लादों 14 हाफ। 14 हाफखौबो मोननैखौबो प्लास खालामना होबा 29 जाहैयो। बेनिफ्राय आं दा स्लिपाव 4 हाफाव सिन होदोंमोन नालाय बेखौ सिलायनानै लानोसै मोदोमाव जेसे गोलाव सिन होदोंमोन बिजोंनो समान। बेफोरबायदिनो सेम फारसे साइडखौबो सिलायनानै लागोन। लेफ्ट साइडखौ जेसेसिम सिन होदों एसेसिमल'। बिनिफ्राय साइडआव एसेमान गावनाय सुइजाराव जेरै गावो बेफोरबायदि होगोन आरो बारा जानाय जिखौ हानानै लाग्रोबाय आङो फारनैबो साइडखौ। दा नैबेखौ फारनिखौ सिलायनानै लानोसै सुइजाराव जेरै गावनाय होयो बेफोरबायदि इसे नङाब्लाथाय कुर्ताया जेनेबा बिसोरनिया उन्दैफोरनि नालाय एसे डिजाइन नुनायनि बेनिखायनो होनानै होबाय बेफोरबायदि गाहाय जा गावनाय आरो एसे गोलावबो जाहैयो नालाय बिसोरनो फिटिंबो नांद्रायानो बेनिखायनो नै बेफोरबायदि गावनाय खालामना होबाय आरो बे फारनिखौ थननानै लानोसै दा आङो समान हानानै फारनैबो साइडखौ बेफोरबायदि खालामना होबाय। एन्ड फाइनाल लुक नायनो हासिगौ। नै केमेरायाव एसे बेलेग नुनानै होबाय भिडिअआव अरेन्ज कालार जाहैबाय पिंक कालारानो एन्ड स्कार्टआबो नै आरो फास्रायाबो स' बेफोरबायदि जाहैबाय आरोना सुखांनानै।